खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिखां ब्रह्म गिदिर खौरां बेबारनि बिधानसभा बिसायख'थिनि देरहानाया I.N.D.I.A एलायन्सनि थाखाय I.N.D.I.A एलायन्सआ गासै 40 मासियाव देरहादों बेराफारसेथिं बिजेपिआ गासै 2 मासियावल' देरहानो हादों नंगौ I.N.D.I.A एलायन्सआ गासै 40 मासियाव देरहानाया बिजेपिनि थाखाय गिदिर खहा हिमाचल प्रदेशनि देहेरानि मासियाव कंग्रेसनि बिजाथि कमलेश ठाकुरा देरहादों बेनि अनगायैबो हिमाचल प्रदेशनि नालाग्रानि मासियावबो कंग्रेसनि हरदीप सिंह बावाया देरहादों आरो महिंदर भगतआबो पान्जाबनि सोनाब जलंधर बियाबनिफ्राय देरहादों तामिलनाडुनि विक्रवांडी बियाबाव DMKनि अनियुर शिवाया देरहादों लोगोसे यख'थ सिंह बाथुलाया उत्तराखंडनि बद्रीनाथ बियाबनिफ्राय देरहादों आरो उत्तराखंडनि मंगलवार बियाबाव कंग्रेसनि क्वाजी मोहम्मद निजामुद्दीना देरहादों थारैनो मोनजि बियाबाव I.N.D.A एलायन्सआ देरहानाया कंग्रेस दलनि थाखाय गिदिर जाफुंसारनाय कृष्णा कैलानिया सोनाब बेंगलनि रायगंज बियाबाव देरहादों आरो खोला रानाघाटनिफ्राय कंग्रेसनि बिजाथि मुकुटमणि अधिकारियाबो देरहादों बेनि अनगायैबो बेंगलनि बागदा बियाबाव मधुपर्न ठाकुर आरो सुप्ति पांडेयाबो मानिकटाला बियाबनिफ्राय देरहादों गुबुन फारसेथिं हिमाचल प्रदेशनि हमीरपुर मासियाव बिजेपिनि आशीष शर्मायाबो देरहादों आरो मध्य प्रदेशनि अमरवाड़ा मासिनिफ्राय कमलेश प्रताप साहायाबो बिजेपिनिफ्राय देरहादों बेनि अनगायैबो बिहारनि रुपौली बियाबनिफ्राय उदां बिजाथि शंकर सिंहआ देरहादों थारैनो 43 बियाबफोरनि 40 बियाबफोराव I.N.D.I.A एलायन्सनि देरहानायनि उनाव कंग्रेस दलनि रंजानायनि बारा मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन